हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडियोनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडियोनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे दिनैनि भिडियोआ मानि बागै जागोन लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे आपडेट भिडियो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडियोखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर बे बर' सावथुनखौ नोंथांमोना गोबाङानो पार्ट बाय पार्ट नायगासिनो दं नङा होमबा लोगोफोर बे बर' सावथुननि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों रैखाथि ओमफ्राय लोगोफोर बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनखादों मोगथां नार्जारि फुलमनि नार्जारि सनालि गयारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे रैखाथि आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर बे रैखाथि आबुं बर' सावथुननि आरो स्ट'रि स्क्रिप्टखौ लिरदों बिथां सनालि गयारि बिथाङानो लोगोफोर नोंथांमोनाथ' बे रैखाथि आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 7 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन नङा होमबा लोगोफोर आरो नोंथांमोना गोबाङानो बे बर' सावथुनखौ पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 7 सिम एज ए फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों नायखाबायमोन आरो नुखाबायमोन नङा होमबा लोगोफोर आरो नोंथांमोना बे रैखाथि आबुं बर' सावथुननि पार्ट 8 खौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाना दंमोन गोबाङानो कमेन्ट्स खालामबाय थादोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै आरो माब्ला नुगोन होननानै लोगोफोर बे रैखाथि आबुं बर' सावथुननि पार्ट 8आ रिलिज जानानै थांबाय दाखालिसो नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला एज ए फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलाव बयबो नोंथांमोना थांनानै नायहैदो लोगोफोर आरो सोर नोंथांमोना बे रैखाथि आबुं बर' सावथुननि पार्ट 8 खौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नोंथांमोना दायो बे रैखाथि आबुं बर' सावथुननि पार्ट 8 खौ नायखांनायनि उनाव पार्ट 9 खौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं नामा जुदि नोंथांमोना बे रैखाथि आबुं बर' सावथुननि पार्ट 8 खौ जुदि नायनो थाखाय एक्साइटेड जाना दङब्ला कमेन्ट सेक्सनाव थाबैनो लिरना फोरमायहरदो लोगोफोर बे रैखाथि आबुं बर' सावथुननि पार्ट 9 खौबो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना थाबैनो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन नोंथांमोना नायनानै बयबो सापर्ट खालामहैब्लानो जाबाय लोगोफोर आरो लोगोसे शेयार खालामना होयोब्लानो जाबाय नोंथांमोना थाबैनो बेनि पार्ट 9 खौ नुनो मोननाय बायदि आरो बेनि पार्ट 9 खौबो थाबैनो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन नोंथांमोना बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर लोगोसेनि दिनैनि सर्ट आपडेट भिडियो बेखिनियावनो भिडियोखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां बर' सावथुनफोरनि मिउजिक भिडिअफोरनि शर्ट मुभिफोरनि माखासे आपडेटफोर मोनथिबाय थायो